मैयानि दिनावथ' मा बुंदोंमोन गोबाङानो नन बिटिसि सोर बेलाय मोनोबा आखाइ दानस'गोन मा दानस'गोन केस होगोन मा हेलौ एभ्रिवान लोगोफोर इसोरनि अननायाव नोंसोर जोबोर मोजाङैनो दं जानांगौ आरो इसोरनि अननायाव जोंबो मोजाङैनो दंथ'यो जों दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना मोनसे जायगा माने एयारटेल अफिसाव थांनो नागिरदों आरो मानो होनबा जोंहा बोराय इउटुब चेनेल खुलिनाय माबाया सिमा दाख्लै मैया सानसे जाबाय दाख्लैनि मोनायाव अकस्मात माने मा जाखो थैनासो थाखो ना माबा मोनसे जाखो बुंनाय आरो ना बेयाव जों दा थांनो ओंखारदों टावारबो नांला मा जाखोथाय हमनो हायाखै दा बेखौनो देखायहैनो नागिरदों आरो मा जायो बे नाम्बारावनो खुलिफिननो नागिरदों बानायफिननो नागिरदों दा जाबाय होनबा नोंथांमोना नायलांदो एसे सोर जायगा देखायलांसै दिनै जोङो मोनसे ब्लग लाबोदों आरोखि ना जों माने दाखालि मोनायाव आंनि सिम कार्डआ फैनानै थांबाय दा बेखौनो माने बे नाम्बारावनो रिप्लेस खालाम थांफिननि दा बेसेसो लायो बेखौ मिथिथ'आ अफिसाव थांग्रोनोसै आरोखि जों दा थांबाय थानि बोराय बुरि जों रेडि जाखाबाय नै दा थांनोसै मानो होनबा सिम कार्डआ बुरिनि नामावसो दं नालाय ओंखायनो बुरिखौ नांगौ आरो नङाबा आं हारसिं थांबाबो जायोमोन खाथियावनो बारा गोजान नङा जों थाङो आरो मैयाबो थांदोंमोन मैयाव अफिसानो बन्द'मोन माने मैया माने साख्रिनि थार्ड ग्रेड साख्रिनि माने इन्टारभिउ जादोंमोन नालाय एग्जाम दंमोन नालाय बेनि थाखाय नेटवर्कबो दानना होखाजोबदों आरो बिथाङाबो थांदोंमोन नामाथाय सिम दखानियाबो बे अफिसनियाबो साख्रि बाख्रिफोर नागिरदों दा जों दा थांनाय नायनि आरो दा अब्ला नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन राजा नों थाथ'दै न'आवनो थादै ना थांफायोबा जेबो मोनजाया ओमफ्राय न'आवनो थायोब्ला 10 थाखा मोनगोन दाहाय जागोन दान अके बुरिया थांग्रोबाय सिगां थाबायबाय आंबो फैगासिनो दं नै थांगासिनो लोगोफोर ससे थाबायबा एसे बेटारि गारिजों थांसै 10 थाखा लायो सानैजों 20 थाखा लागोन आरोखि गारिया थांगोन थाङा गारिबो मोनबाय नै बेटारि गारि रिक्साजों थांसै दा लोगोफोर दायो जों बेटारि गारियाव गाखोबाय थांगासिनो दं नै ओरैजाय गोबां गोसा सालायदों दा थाबैनो मोनहैगोन जोङो ओरैजाय बुरिया गाखोबाय थांगासिनो दं मोनहैनोसैबो बारा गोबाव 5 मिनिट ब्लक नांसिगौ नै बेनो जाबाय गारि स्टेन्ड नौपारा कवालकुसि गारि स्टेन्ड दा जोङो कवालकुसि बाजार सकआव थांगोन आरोखि बाजार सक खाथियावनो दङ एयारटेल सिम अफिसा जों दा बेयाव थांगासिनो दङ बावलिया लोगो मोनहैनोसै नैबे टार्निं पइन्टआव स्मार्ट पइन्ट दङ स्मार्ट पइन्टआव जानाय लोंनाय गासिबो मोनजोबो नै नायनानै ला लोगोफोर नै गासिबो मोनजोबगोन बेयाव आरो ससे थाङोब्ला भि मार्क मोनगोन ओरैजाय ससे थांब्लानो लामाया फिसासो माने गामियारि बायदिसो नालाय ओंखायनो फिसासो लामायानो नायनानै ला भि मार्कआ मोनबाय नै लोगोफोर बेनो भि मार्क शपिं खालामोबा गोसो बायदि माबायदि ड्रेस नांगौ माबायदि गाननाय जोमनाय नांगौ बे भि मार्कआव गासिबो मोनजोबगोन आरो नोंथांमोना माब्लाबा कवालकुसियाव फैयोब्ला बेयावनो शपिं खालामनानै थांनो हागोन गोसो बायदि आरो जेरावबो दंसै भि मार्कआ गुवाहाटि दङ तेजपुर दङ ढेकियाजुलि दङ जेरावबो दंसै आरो भि मार्कआ क'क्राझार मानि जेरावबो दंजोबो बजार सक मेन सारियालिखौ मोनबाय बे जाबाय बजार सक मेन सारियालि जों एयारटेल अफिसखौबो मोननोसै आरो नै जासो ओरैजाय ससे दावखोबावबानो आखि लाइनजों मोनगोन नै बिथिंजाय नायबाय था लोगोफ्रा फाइनालि जों मोनफैबायानो नै बेनो आरो एयारटेल अफिसा एक्चुअलि जोङो दा फाइनालि माने एयारटेल अफिसाव मोनफैबाय जों दा एयारटेल अफिसाव हाबग्रोनोसै बिनि उनाव दाहाय नोंथांमोनजों फिन सावरायबावनोसै जों एयारटेल अफिससिम हाबना लाग्रोनोसै आरो मेनलि लोगोफोर जोङो दायो सिम एक्सचेन्ज खालामनाया जाहैबाय एक्सचेन्ज माने सरि रिप्लेस खालामनाया जाहैबाय जों दायो थांसिगोन जाय दादा दं बेखौ जिरायनानै सिम अफिसनि अनार माने दादाखौनो अनार नाहाय মানে এয়ারটেল অফিসৰ অনাৰ দাদাই হয় আমি ইয়াতে যোৱাকালিও আহিছিলে যোৱাকালি বন্ধ আছিল কিহৰ বা কিবা এটা কাৰণ আছিল চাগে এইকাৰণে বন্ধ আছিল আৰু এতিয়া ফাইনেলি হৈ গ'ল আমাৰ চিমটো তাৰপিছত ৰাতিপুৱা মই চলাব পাৰিম আৰু কি দাদা কোৱা মতে মানে 4 ঘণ্টা ধৰক একদিনেই লাগিলে আৰু কি কালিৰ পৰা আৰামছে চলাই থাকিব পাৰিম আৰু মই মানে চিমখন মানে মোৰ সেইটো ইউটিউব চেনেল খোলা চিম আছিল সেইকাৰণে মোৰ মানে ইম্পৰ্টেণ্ট আৰু এইটো চিম আজি মোৰ 50,000 সাবস্ক্রাইবার হৈ গ'ল তো ইউটিউব চেনেলটি যোৱা বছৰ খুলিছোঁ মই ইউটিউব চেনেলটো ইয়াতে কলকুচিতে আহি পেলাই খুলিছোঁ এতিয়া হৈ আছে আৰু কি ইয়াত বেছি কাম কৰে হয় মইতো বেকাৰ মই ইউটিউবতে লাগি থাকোঁ দিনটো ইউটিউব আৰু ফেচবুক তাই খালৰ কথা ঠিক আছে
नेक्स्ट टाइम लग पाम दादा थैंक यू तो लोगोफोरजों दा थांनो ओंखारबाय एयारटेल सिमनि खामानिया जाजोब्बाय नालाय जों दा थांसै आरामसो दा माने सासे मानसिनि खोथा बुंनांगौ दङ एसे आंनि सेकेन्ड चेनेलनि नाम लानानै मैयाखौबो सासे मानसिनि इउटुबाव लाइभआव हाइक खालामलाबायदों बिनि सायाव आं दा फंनैसो खोथा बुंगोन आं बेखौ गाज्रि बुंनो थाङा खिन्थु आं बेखौ रिकुवेस्ट खालामगोन जे अननानै बेखौ रेडि खालामनानै दा नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना जों अब्ला रुम फारसे थांग्रोना लानोसै दे लोगोफोर फाइनालि लोगोफोर रुमाव मोनफैफिनबाय जोबोर गरम मोनफैबाय अयथासारना नै बुरिया मोनफैबाय माबा जाना हजोंनो माबा जानायानो मा होनो मिथा पान जानायानो दासिमबो लागै दंजोबाखै ओमफ्राय सिमा रिप्लेस खालामफिननाया 200 थाखा लाबाय 5G बानायना लाबोबाय आरोखि 4G मोन नालाय 5G बानायना लाबोखाय मबाइलाबो 5G मोन नालाय गाबोननिफ्राय बरिया सलायनांसिगोन गोसोबायदि जासिगोन हाय अनहामोन खिदों नावबासो थांफादोंमोन थांफादोंसोमोन आं आसोला गांगो गयनो दिनाव खनब्रै खनबा जायो बियो होमबाबो बिदिनो गांगो गय आरोना नायलाय खनब्रै खनबा दिनाव जायो जायोना जाया देलाय नों बुंलाय ओंखाम ओंख्रिफोरखौ जायाखै नङा खनब्रै खनबा जायोना जाया नों अ न'आव जायो स्कुलाव जायो आरो बेलासियाव जायो आरो मोनायाव लेखा फरायनोसैबा दसे सिरि फरायनानै आराम फुरनानै जाखुमागोन आरो बेयो बिराद सैथान साला दा र' लोगोफोर दसे रेस्ट लाग्रोनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन दहाय जिथुनाखि आङो सासे मानसिनि खोथा बुंनो होन्दोंमोन नङा होमबा सासे मानसिनि लाइभआव हाबनानै आंनि नाम लानानै बयखौबो हाइड खालामनाय दा नै बिनि सायाव आं नोंथांमोननो फोरमान होनो नागिरदों आरो प्रुफ होनो नागिरदों नङाबा नोंथांमोना आंनि सायावबो सानबाय थानो हानायथ' नङा होमबा कनफिउस जाबाय थानो हानाय बे नन बिटिसियानो खालामदों खोमा होननानै बा एन्टि ब्रह्मआनो खालामदों होनदों खोमा होननानै आंनि सेकेन्ड चेनेल नन बिटिसिखौ लानानै बिथाङा हाइड खालामदों नै आं स्क्रिनाव होबाय नायनानै ला बिनिखौ नाय आरो आंनिखौ नाय आंनिया नन बिटिसि आरो आंनि हिन्जावनि बा आंनि वाइफनि प्रफाइल दंखायो नाथाय बिथांनिया गैया ओरैनो मोनसे गुफुर ब्लार लगल'सो आरो बिनि साबस्क्राइबारखौ नाय आंनि साबस्क्राइबारखौ नाय आरो बिथाङा नेमखौ चेन्ज खालामबाय थिगानो जाबाय दे आंखौ बरबाद खालामनो सानदोंमोन माने आंनि लाइफ केरियारखौ मोनसे खोथायाव बरनामनो सानदोंमोन आरो बियो दा नेमखौ चेन्ज खालामबाय हेन्डेल नेमखौ नायदो हेन्डेल नेमखौ नाय आरो बेहा भिडिअआ अलरेडि 30 था दंखायो दा भिडिअखौबो बियो आंखौ जेनेबा वाट्सएपआव बुंहरदों आं गोसो जायोबा भिडिअखौ आनलिस्टेडआव दोनजोबनानै खालामनो होनबा हायोमोन होननानै स' भिडिअखौ आनलिस्टेडआव दोनबाय नाथाय साबस्क्राइबारखौ बबेयाव मा खालामगोन नोङो साबस्क्राइबारावथ' सिनायोना आंनिया 70ल'सो नोंनाथ' 227 नैबेखौ मा खालामगोन आं नोंखौ बुङो नों आंखौ सोमोन्दोआव ओरैनो बिगुमै लेङो आं नोंखौ बिबोनां नोङो मानियो नोङो खनसे बुंजानायनि थाखायनो बा खनसे टारगेट खालामजानायनि थाखायनो एथ'ग्राब दुखु मोनबाय आरोना जोंखौ जे बे आइडिनि थाखाय बेसेबां मानसिया टारगेट खालामनानै दुखु मोनदोंमोन बा सन्देह खालामदोंमोन जोंखौ गैयाबाबो 100 जन 50 जन मानसिया टारगेट खालामदोंमोन नाथाय नोंखौ जोङो सानैल' मानसिया टारगेट खालामनायावनो नोङो एथ' गाज्रि बिदि कमेन्ट होबाय एन हाउस बाजैनि लाइभआव आरो मैया माने संगिता बिटिवाइनि लाइभआव माने हाइड खालामबाय आंखौ खालामोन आंजों दुखु मोनलायदों आंखौ खालामोन गुबुनखौ मानो खालामनांगौ जेसेबांखिनि माने ब्लु गैया बिथांमोनखौ खालामजोबदों गैयाबाबो 30 जन 40 जन मानसिफोरखौ हाइड मारिदों स' बेफोरबायदि खालामनो नाङाथ' आंजों दुश्मनब्ला गुबुनजों माबोरै दुश्मन जानांगौ जाखो नोंलाय दा नोङो बुंदों जेन'बा वाट्सएपआव आंनो फोरमायहरदों आंखौ ओरैनोब्लाबो मानसिफ्रा सैखाया आरो नोंसोर बुंदेरनो हादों मानो सैया वाइ नोंखौ मानो सैया नोङो बिनि खुद ओंथिखौ बिसार खालामनानै नायग्रो नोंखौ मानसिफ्रा मानि खारनाव सैया आंखौ मानो सैया मानसिफ्रा आं मा दाय मावदों मानि खारनाव आंखौ सैया नों बेखौ गावनो गाव बिसार खालामनानै नाय नोङो मानसिफोरजों मोजां रायलाय मोजां कमेन्ट खालाम मोजाङै रायदाव अब्लानो नोंखौ सैयै रावबो गैया नोंनि बे नायथावै कमेन्ट नोङो अलरेडि बयनिबो इउटुब चेनेलावनो नोङो लाइभआवनो मोननै कमेन्ट खालामबाय थायो मोननै सोदोबखौ लाफानानै आं हिन्दीनि बुंबाय दै खिन्थु बर' सानना नायदो नोंथांमोना बा एसामिसाव सानना नायदो बाल माने खानाय नङा होमबा हिन्दीआव बुंबाय बाल माने खानाय आरो केला माने थालिरखौ बुङो नैबे अर्थखौ बे जेब्लायबो लाफाबाय थायो जेब्लायबो लाफानानै बुंबाय थायो आरो मैयानि कमेन्टआथ' ओरैबायदि गाज्रिमोन एन हाउस बाजेटआव होनाया नैबे गाज्रिखौ नुनानै आङो बिनि कमेन्ट माबाखौ नेमखौ आङो हाइड मारिदों ब्लुखौ बोखार होनानै दै दा बे हिसाबाव बे आंजोंसो दाय जालायनांगौमोन बयखौबोथ' दाय जानाङामोन बयखौबोथ' हाइड खालामनाङामोन आरो आंनि नामखौ लानानै आंखौ गाज्रि खालामनो साननाय बे बिराद गिदिर गोरोन्थि खालामोबा गावनि नामजोंनो खालाम जेरैबाबो हमनो हाखायो नों खुद गावनो बुंहरबाय वाट्सएपआव आंखौ जेरैबाबो हमनो हाखागोन मिथिखागोन होननानै आङो बेबायदि खालामदों होननानै
आरे नों बिदि सानदोंब्लालाय नोंनि नामजोंनो खालामनांगौब्रा आंनि नामजों मानो खालामखो आरो नों नामखौ सोलायबाय हेन्डेल नामखौ मानो सोलायनो रोंदिया हेन्डेल नामावथ' आं नोंखौ जेब्ला हाइड खालामबाय थादों अब्ला आं हाबनानै चेक खालामबाय स्क्रिनशट लाखाजोब्बाय नै दा बयबो नायदो आंनि नेमखौ नाय बिनि नेमखौ नाय आरो बिनि साबस्क्राइबारखौ नाय आंनि साबस्क्राइबारखौ नाय आंनि भिडिअखौ नाय बिनि भिडिअखौ नाय गासिबो मिलाया मिथिबाय ना दा बेखायनो बेफोरबायदि खालामनो नाङा आरो नैबेखौ नाय नन बिटिसि सिगाङाव बिमल बर' बा बिमल ब्लग थानाय समाव भिडिअ आपल'ड होनायखौ नाय आरो नन बिटिसि माबाजोंहाय आपल'ड होनायखौ नाय नुखाजोबो अब्ला नोङो मिथिखादोंब्ला हमजाखागोन होननानै मिथिखागोन होननानै मानो बेफोरबायदि खालामनांगौ स' दाबो जेबो नंला जि जाबाय जानानै थांबाय नाथाय आं नोंखौ वार्निं होयो बिबोनां हिसाबै मोजां खोथा बुङो आं नोंखौ नेक्स्ट टाइम आरो रावखौबो बेफोरबायदि दाखालाम प्लिज अननानै आं नोंखौ रिकुवेस्ट खालामदों उन्दैब्लाबो आं नोंखौ रिकुवेस्ट खालामदों मिथिबाय ना अननानै रावखौ बेफोरबायदि दाखालाम बेफोरबायदि खालामोबा आरो नोङो बिराद गाज्रि नोजोराव गोलैगोन आरो नोंनि सायाव बयबो नोजोर होनानै थासिगोन आरो नोङो जिन्दगि सापर्ट मोननाय नङा नोङो बेफोरबायदि खालामबाय थायोबा मिथिबाय ना बेखायनो आं नोंखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे जादोंबा सोरजों नाथाय बयजोंबो नङा आंजों जादों आंखौ खालाम बा सोरबा सासेजों जादों बै सोरखौबा खालाम नाथाय बयखौबो खालामनांगौ बे नङा नोङो कमेन्ट मोजां खालाम बयजोंबो रायदाव मोजाङै नोंखौ रावबो गाज्रि होननानै बुंनो हानाय नङा मैया नों हाइड खालामदों आङो ओरैबा ओरै गोदाव सोराव मानसिफोरनाव कन्टेक्ट खालामबायनानै बुंहरनो गोनां जाबाय अब्लासो आंखौ फोथायबाय आरो गोबां मानसियानो कमेन्टबो होखादों आदा एनटिआ बेबायदि नङा आदा नन बिटिआरआ बेबायदि नङा सोरबा बायदियाथ' बुंहरखादों आदा एनटिआ बा नन बिटिआरआ नन बिटिआरबो नालाय सिगाङाव नन बिटिसि आदाया जोंनि जायगा खाथिनिनोखा बेफोरबायदि नङा होननानै गोबाङानो सापर्ट होखादों आंखौ अब्ला सानना नाय आरो रावनिबो लाइभआवनो जा आंखौ नुखानायबो नङा गाज्रि कमेन्ट होनाय बा सोरखौबा हाइड खालामलाबायनाय जाय मानसिया मोजां कमेन्ट खालामगोन बेखौ जिन्दगि हाइड खालामा एदावलाय धेमालि खेला हमना ला जों नोंखौ दाउट जानानै जों नोंखौ सोंबाय नों नङाबा नङा मोजाङै फिननायखौ हो अब्लानो जों नोंखौ सेबथाबबाय थानो जेबो गोनांथि गैया नोंखौ जेरै सोंदों बेबायदि आं बांसिन सेबजादों आं बांसिन बुंजादों बयजोंबो आननाखि एमएमबि मोनबायदियाथ' आंनिनो लोगो गासिबो इउटुबारफ्रानो लोगो नाथाय इउटुबार गासिबो लोगोआनो आंखौ सन्देह खालामबावनो मिथिबाय मैयानि दिनावथ' मा बुंदोंमोन गोबाङानो नन बिटिसि सोर बेलाय मोनोबा आखाइ दानस'गोन मा दानस'गोन केस होगोन मा होगोन होनना बुंदों अब्ला दिनै बेफोरबायदिखौ लानानै आं नोंखौ थोंजों मिथिखानाय हिसाबै आं नोंनि मुङाव केस होयोब्ला नों मा जागोन देलाय नों मा जागोन नों जेल जागोन जाया नों खस्थ' मोनगोन ना मोना साननानै नाय बेखायनो बुजिनो सोलों स' लोगोफोर आं बांद्राय गोलावखौ बुंलिया दा बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो दिनै लाबोदों आरो ब्लग हिसाबै आं नोंथांमोननो फोरमायबाय ब्लगनि गेजेरजोंनो मैयानि जिथुनाखि संगितानि लाइभआव हाइड खालामलाबायनाय बे आं नङा दा आं नोंथांमोननो रोखा फोरमान होगासिनो दंखायो नोंथांमोना नुनानै बुजिग्राफ्रा बुजिखाबाय आरो बुजियाबाथ' आं माथो बुंबावनो बे नोंथांमोननि गोसोनि खोथासै आंनि भिडिअखौ नाय बिनि भिडिअखौ नाय आरो बिनि साबस्क्राइबारखौ नाय आंनि साबस्क्राइबारखौ नाय आरो बिनि ल'ग'खौ नाय आंनि ल'ग'खौ नाय नोंथांमोना बेयावनो मिथिखायो आरोखि स' थेंक इउ स' माच लोगोफोर उनाव लोगो मोनलायसिगोन